फेरेंगा सोरखौ नुदों सोर एनडिबि आफादाव थाखा एडभान्स लानानै हाबनाय रेकर्ड दं नोंखौसो जों खोनादों 3 लाख थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबनाय 5 बोसोराव नों रावखौबो सिनायासै অসমৰ যিমানকেইজন ৰাজনৈতিক নেতা আছে সেইসকলৰ ভিতৰত বিশেষকৈ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে শেহতীয়াভাৱে যথেষ্ট পৰিপক্ক ৰাজনীতিবিদ হিচাপে নিজকে পৰিচয় দিলে আমি যদি চাওঁ যে বড়োৰ অসমত প্ৰথমটো ছাত্ৰ সংগঠন বড়ো ছাত্ৰ সংগঠন फेरेंगा सोरखौ नुदों सों सिनियर जुनियर एक्स एनडिबिनि सोरबा रिटायार लानाय सोरबा डिसार्ज लानाय सोरबा रान्दि जानानै थानाय सोर एनडिबि आफादाव थाखा एडभान्स लानानै हाबनाय रेकर्ड दं नोंखौसो जों खोनादों 3 लाख थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबनाय 5 बोसोराव नों रावखौबो सिनायासै 26 रातिয়ে হাগ্ৰামা ডাঙৰীয়ে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে ফোন কৰিব লাগিব আৰু হি ক্ষমা খুজিব লাগিব যোৱা 17 বছৰে যি পাপ কৰিলে ইয়াৰ প্ৰায়শ্চিত্তৰ কাৰণে ক্ষমা খুজিব লাগিব फेरेंगा हान्थु खराय होनानै खोमा हमनानै निमाहा बिनायाल' गोरोन्थि नङा गादिनिफ्राय बोख्लायनो हानायानो बे साजा होनाय नों फेरेंगाखौ सोर साजा होखो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमबो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा एनडिबिनि खामानि मावनो गोनां खामानिखौ 5 बोसोराव जेबो मावनो हायासै आरो एनडिबिनि रान्दि जानानै थानाय सोरबा जोबथेसालियाव थानाय केस गोनां रावखौबो सिनायासै बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ पार्टिया फेरेंगाखौ गादिनिफ्राय बोख्लायनो हानायानो साजा हान्थु खरायनानै खोमा हमनानै निमाहा बिनायाल' साजा नङा হয় কাম কৰিব পৰাটোহে আসল কথা যেটো আজি মই কৰিবলৈ সক্ষম হৈছো रन्जित बसुमतारीनि आखलखौ खोनासं जेब्ला एनडिबि आफादाव थानानैनो गिबि एनडिबिखौ दाजेनग्रा आफादगिरिखौनो गाज्रि बुंदोंमोन गाज्रि लिरदोंमोन ससियेल मिडियायाव बेबायदि दैदेनगिरिया दिनैनि समाव माबायदि गादिनिफ्राय आउट जानो गोनां जाखो एनडिबि आफादाव सोर रिटायार डिसार्ज गेदेरमा सिनियर जुनियर एनडिबि आफादाव सोर थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबजेननाय रावबो गैया एनडिबि आफादाव नाथाय रन्जित बसुमतारीया 3 लाख थाखा एडभान्स लानानैसो हाबदों होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे रायजो राजाफ्रा स्पष्ट भिडिअखौ खोनासंलां रन्जित बसुमतारीया 5 बोसोराव मा मावनो हाखो रावबो एनडिबिनि रान्दिफोरखौ सिनायासै सोरबा रिटायार डिसार्ज सिनियर जुनियर एनडिबिनि जेलाव थानाय केस गोनां रावखौबो सिनायासै रन्जित बसुमतारीया আপুনি চিন্তা কৰক অসমৰ পৰা পৰুৱা এটাও আহিবলৈ ভয় কৰিছিল যেন হাগ্ৰামাৰ গছকত এই পৰুৱাবোৰে মৰিবলৈ নিবিচাৰে আৰু এই পৰিস্থিতিটো আমি সকলোৱে দেখি আহিছো रन्जित बसुमतारी बि फेरेंगा बिनि एनडिबि आफादाव माब्रै हाबजेननाय आरो 5 बोसोराव मा खामानि मावखो खोनासं बि फेरेंगानि जेब्ला एनडिबि आफादाव हाबजेनदों जोंनि खोनानो मोननाय मथे गावनि न'खराव 3 लाखसिम दाहार दंमोन बे 3 लाख थाखाखौ एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबदों बे 3 लाख थाखाखौ थाइसे थाखा जुदि सुद लायोबाबो सरकारि सुद लायोबाबो दिनैसिम बेसेबां जायो बे थाखाखौथ' फेरेंगाया दिनैसिमबो एक्स एनडिबिफोरनो होफिनाखै जोंनि खोनानो मोननाय मथे 3 लाख थाखा एडभान्स लानानै बि फेरेंगाया एनडिबि आफादाव हाबदों अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजिखो एनडिबि आफादाव रावबो थाइसे थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव सोलोंथाइ लायाखै बा एनडिबि आफादाव हाबाखै बोसोर हाजोआव माइरं बानानै थायाखै रावबो थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबाखै नाथाय बि फेरेंगाया 3 लाख थाखा एडभान्स लानानै एनडिबि आफादाव हाबदों होननानै जोंनि मोनथिनो मोननायाव बा खोनानो मोननायाव आरो 5 बोसोराव मा मावखो रन्जित बसुमतारीया प्रमोद बर'जों एखे लोगो थाफानानै 5 बोसोराव मा मावखो जेबो मावासै सोरबा एनडिबिनि हौवा गावथारजानाय आलाय सिलाय सोरबा गथ' थालांबाय गावनि हिन्जावा आलाय सिलाय खामानि मावनानै गावनि गथ'खौ फेदेरनो गोनां जाबाय ओरैबायदि जानाय गाननाय गथ'खौ फोरोंनाय बिनि आलाय सिलाय जानो गोनां जाबाय रावखौबो सिनायासै 5 बोसोराव बि फेरेंगाया रन्जित बसुमतारीया 5 बोसोराव सोरबा एनडिबिनि रिटायार लानाय सोरबा डिसार्ज लानाय सोरबा आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै एनडिबि आफादाव मावफिननो हायै जेरैबायदि खस्थ' खालायनानै न'खराव लेलाय दं जायफ्रा जोबोद आलाय सिलाय सोरबा जेलाव थानाय न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा सोरबाया मालाबा समाव गावनि गथ'खौ गुवाहाटिसिम फैनानै नायफैनो थाखाय सोरबाया गावनि फिसानि केसखौ माब्रै जाखो होननानै सावरायनो थाङो बेफोरजोंबो मोजां सावराया सोरबा गावथारजानाय गावनि हौवाया आर्मि पुलिसजों रान्दि जानानै थानाय गावनि गथ'खौ बानानै गावनि गथ'खौ आखायाव हमनानै फेरेंगानि न'आव जेब्ला बे रान्दि बिमाया जेब्ला फेरेंगाजों सावरायनो थाङो आंनि हौवाया आर्मि पुलिसजों गावथारजाबाय माबा मोनसे हेफाजाब होगोन नामा माबा मोनसे राहा लामा दं नामा बेफोरखौ सावरायनो थाङोबा जिरायथ'नोबो थोना दै गिलाससेबो लोंनो थोना मोजां बेबहार खालामा सम होआ फेरेंगाया बेबायदि आखल देखायदों 5 बोसोराव रायजो राजाफोरजों माब्रै गोरोबनानै सोरबा एनडिबिनि सेंग्राफोरजों गुबुन आफादनि दल संगठननि मानसिफोरजों मोजां आखु लिडारनि आखु
बेबायदि स्वभाबखौनो फेरेंगाया देखायासै। जों जेब्ला बुंदोंमोन 5 बोसोरनि गेजेराव जों बुंदोंमोन जेब्ला गोहो खुंथायाव दं फेरेंगाया जेब्ला गावनि न'खराव निदान जागोन 5 बोसोरनि उनाव बे जेनखागोन जेननायनि उनाव फेरेंगाया गावनि न'खराव निदान जायोबा रायजो राजाफोरखौ सोरबा लोगोफोरखौ माबा मोनसे हेफाजाब मदद लुगैनानै जुदि लेंहरोबा आंनि न'खराव माबा मोनसे जेंना जादों फैलाय होनना बुंबा 1000 बार लेंहरबाबो फैनाय नङा फेरेंगानि न'आव। मानो होनोबा फेरेंगाया ओरैबायदि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा रायजोनि खेथि आबाद मावनायाव बा बान्दोनि थाखाय माबा मोनसे रायजोनि जेंनानि थाखाय ज' सावरायनो थांबाबो रायजो राजाफोरखौ हाबनो होआ मोजां सावराया सम होआ। आरो सोरबा केस गोनां एनडिएफबिनि सेंग्राफ्रा सोरबा एक्स बेल्टिनि सोरबा गेदेरमाफ्रा लोगो हमनो थाङोबाबो सम होआ मोजां गाज्रि सावरायनो। सोरबा रान्दि जानानै थानाय आर्मि पुलिसजों सोरबाया एनडिएफबिनि मुङाव सोरबा बेल्टिनि मुङाव गावथारजानाय सोरबाया रान्दि जानानै थानाय सोरबाया गावनि गथ' गोमाजानाय मोजां गाज्रि सावरायनो थांबाबो फेरेंगाया मोजां सम होआ। माने साफ्रोमबो अबेबा दल संगठनखौ सोरबा एक्स एनडिएफबिखौ सोरबा रायजो राजाफोरखौ सोरबा रान्दि जानानै थानाय सोरबा रिटायार जानानै एनडिएफबिनि बेबायदि सोरबाया डिसार्ज लानो गोनां जानाय सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय सोरबा गुलि नांजानाय सावरायनो थांबाबो फेरेंगाया 5 बोसोराव रावखौबो मोजां रेसपेक्ट होआसै। जेबो हेफाजाब मदद होनो हायाबाबोथ' सावरायनांगौ। आरो बर' मानसिया मानो थाङो बर' मानसिया साख्रि बाख्रिनि अबेबा जेंनानि थाखाय सावरायनो थाङा अबेबा थिखा मावनो थाखाय सावरायनो थाङा। बर' मानसिया माबा मोनसे खैफोद जाबासो थाइसे थाखा नङाबा माबा मोनसे हेफाजाब मोनगोन नामा माबा मोनसे जुदि जेंना जादोंबा एसेबाबो हेफाजाब हरगोन नामा बिनि थाखायसो सावरायनो थाङो। बै एनडिएफबिनि जायफोर बिदा फंबाय बिमा बिफाया जेलाव थानाय न'खरनि मानसिया मानो थाङो आंनि गथ'आ माला गगोन आंनि फंबाया माला गगोन माबा मोनसे राहा लामा मोनगोन नामा बेखौ सावरायनोसो थाङो। सोरबा रायजो राजाफ्रा मानो थाङो बे गामिनि बान्दोखौ अबेबा लामाखौ मावना होगोन नामा बेखौसो सावरायनो थाङो थाखा फैसा बिनो थाङा। सोरबा रान्दि जानानै थानाय एनडिएफबिनि सोरबा बेल्टिनि सोरबाया एनडिएफबिनि मुङाव सासपेयाव गावथारजानाय मानो थाङो रान्दि मानसिया माबा मोनसे गावनि गथ'खौ एडमिसन होनायाव जेंना गावनि गथ'खौ माबोरै फोरोंगोन माबा मोनसे बेमारनि थाखाय हेफाजाब मोनगोन नामा बेफोरखौसो सावरायनो थाङो। गुबुन गुबुन आफादफ्रा मानो थाङो जोंनि जायगानि खामानिखौ माबोरै मावगोन बेफोरखौ सावरायनो थाङो गुबुन गुबुन माखासे जायगानि दल संगठननि मानसिफ्रा बेफोरजोंबो नों सम होआ। गावनि माखासे पावारखौ लानानै जेरैबायदि खामानि मावबाय डन्ट केयार रायजो राजाफोरखौ गावनि लोगोफोरखौ बेबायदि फेरेंगानि आखुआ 5 बोसोराव जिबायदि माखासे दिन्थिबाय बे दिन्थिनाया 5 बोसोरनि उनाव सोर साजा होगोन बिपिएफ पार्टिया फेरेंगाखौ फिनै साजा होनो हाफिनबाय। साजा होनो हानाया जाहैबाय नोंखौ गादिनिफ्राय आउट खालायनो हानायानो साजा नोंखौ बुख्रुबनानै हान्थु खरायहोनानै खोमा हमनानै निमाहा बिनाय आरो गोरोन्थि जादों होननानै बुंनो गोनां नङा। नों गादिनिफ्राय आउट जानो गोनां जानायानो बे साजा फेरेंगा बुजिबाय। 5 बोसोराव नों मा मावनो हाखो रावखौबो नों हेफाजाब मदद होनो हायासै। एनडिएफबि आफादाव नों जेब्ला हाबजेनदोंमोन अब्ला नों 3 लाख थाखा एडभान्स लानानै एनडिएफबि आफादाव मानो हाबामोन बेखौ नोङो रायजो राजाफोरनो ससियेल मिडियायाव फोरमायनो हागोन नामा? जोंनि खोनानो मोननाय मथे नोङो 3 लाख थाखा एडभान्स लानानैसो एनडिएफबि आफादाव हाबदों। सों हाजार एनडिएफबि रिटायार जानाय दं डिसार्ज लानाय दङ सोरबा आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय सिनियर मानसिफोरनाव सोर एनडिएफबि आफादाव एडभान्स थाखा लानानै एनडिएफबि आफादाव हाबनाय। बेमार जाबाबो आलाय सिलाय थैनो गोनां जादों थाखा थाइसेबो गैया। गावनि न'खराव सोरबा बिमा बिफाया लोमजाबाबो थाखा थाइसेबो हरनो हायाखै एनडिएफबि आफादाव थानानै। थाखा फैसानि थाखायथ' एनडिएफबि आफादाव रावबो हाबा जाथिनि थाखायसो मावो। नाथाय नों बायदि सासे रन्जित बसुमतारिया जाथिनि नों सासे गोसोम मानसि नोङो जेब्ला एनडिएफबि आफादाव दं एनडिएफबिनि चेयारमेनखौनो नोङो गाज्रि एनडिएफबि आफादाव थानानै नोङो सानसे समाव नोङो अनेक बाथ्रा बुंदोंमोन नों। डियार नाब्लाया गिबि एनडिएफबि आफादखौ गायसनदों बे गायसनग्रा दैदेनगिरिखौनो नोङो गाज्रि नोङो लिरदोंमोन बुंदोंमोन नोङो बुजिबाय। बेबायदि मानसिया सोरजों गोरोबनानै थानो हागोनलै? नोंथ' दा गाज्रिनिफ्राय आउट जाबाय। दिनैनि समाव माबा मोनसे नों न'खराव निदान जाबाबो गामिनि रायजो राजाफ्रा नोंखौ रावबो हेफाजाब मदद होनाय नङा फेरेंगा बुजिबाय। नों बायदिनि आखलनि थाखायनो नों जोबोद सासे गाज्रि गोसोनि मानसि नोङो। सोरखौ नुदों एनडिएफबि आफादाव 3 लाख थाखा लानानै एनडिएफबि आफादाव हाबजेननाय? एनडिएफबिनि ट्रेनिंखौ नों बेसेबां मोन्दों? बिखुङाव 30 केजि 40 केजि 50 केजि माइरं बानानै हाजो 3-4 घन्टा खोमसि खोमलाव हाजोआव गाखोनानै माइरं बानो गोनां जानाय नों माला बानो मोननाय? अखा बांखा हाग्रा बंग्रा थानो गोनां जानाय लेवार दाउखा दै बानायाव जेब्ला दै लोमो अब्ला हरफात थोलो नों गसंनानै थानो गोनां जानाय अबे जायगायाव नों थानो मोननाय नों रेकर्ड दं नामा? आर्मि पुलिसजों होसो सानसे हरसे गाहाम नोङोबा होसोनानै बेंजानानै ओंखाम जाया दै लोङा हान्थु खराय मानबाय खारनो गोनां जानाय
बेबायदि नों रेकर्ड दं नामा अबे समाव नोङो ओंखाम बोथिसे मोनजायालासिनो नों थानाय रेकर्ड दं नामा फेरेंगा बुंफै ससियेल मिडियायाव एनडिपि आफादनि लिडारफोरखौनो नों गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन एनडिपि आफादाव थानानै बेबायदि मानसिखौ भबिसराव रायजो राजाफ्रा माबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोबा हान्थु खरायनानै खोमा हमनानै निमाहा बिहोनांगौ जेब्ला एनडिपि आफादाव दंमोन गिबि एनडिपिनि चेयारमेन गिबि एनडिपिखौ गायसनजेनग्रा दैदेनगिरिखौनो गाज्रि लिरबोदोंमोन बुंबोदोंमोन बेबायदि मानसिखौ रायजो राजाफ्रा माबा मोनसे जुदि गोरोन्थि मावोबा खोमा हमनानै हान्थु खराय होनानै निमाहा बिहोनांगौ অসমৰ যিমানকেইজন ৰাজনৈতিক নেতা আছে সেইসকলৰ ভিতৰত বিশেষকৈ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে শেহতীয়াভাৱে যথেষ্ট পৰিপক্ক ৰাজনীতিবিদ হিচাপে নিজকে পৰিচয় দিলে এই 40টা পৰিষদীয় সমষ্টিৰ যিটো নিৰ্বাচন হৈ গ'ল যিটো নিৰ্বাচনত অভাৱনীয়ভাৱে 40টা সমষ্টিৰ ভিতৰত 28টা সমষ্টি বিপিএফে দখল কৰিলে এই গোটেই বিষয়টো কিন্তু বৰ আলোচনাৰ বিষয় আৰু এই গোটেই ৰাজনৈতিক অংকবিলাকো ৰাজনৈতিক দিশবিলাকো কিন্তু আলোচনা কৰাৰ বিষয় বিশেষকৈ দুটামান কথা আলোচনাৰ বিষয় বুলি আমি ভাবোঁ প্ৰথমটো হ'ল যে বিজেপি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু দিলীপ শইকীয়াৰ নেতৃত্বত এই বিটিচি এলেকাৰ নিৰ্বাচনৰ ক্ষেত্ৰত যি ধৰণৰ তেওঁলোকে শক্তিশালী ভূমিকা গ্ৰহণ কৰিছিল 30খনকৈ পৰিষদীয় সমষ্টিত বিজেপিয়ে প্ৰাৰ্থিত্ব দিছিল তাৰ ক্ষেত্ৰত দেখা গ'ল যে ফলাফল কিন্তু তেনেধৰণে নহ'ল বড়ো জনগণৰ যিটো স্বাভিমান বড়ো ৰাজনীতিৰ যিটো বড়ো জনসাধাৰণে যিটো নিজস্ব ৰাজনৈতিক অধিকাৰ যিটো বিচাৰে সেই কথাখিনি হয়তো বিজেপিয়ে হয়তো ৰাষ্ট্ৰীয় দল হিচাপে তেওঁলোকে হয়তো উপলব্ধি কৰিব নোৱাৰিলে আমি যদি চাওঁ যে বড়োৰ অসমত প্ৰথমটো ছাত্ৰ সংগঠন বড়ো ছাত্ৰ সংগঠন এইটো প্ৰায় 125 বছৰ আগতে অসমত যদি চাওঁ প্ৰথমটো আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল বড়োৱে গঠন কৰিছিল বিটিচি গতিকে এই বড়ো আন্দোলনৰ যিটো ফচল বিটিচি পালে সেই বিটিচি বড়োৰ হাতত নাৰাখি আকৌ বিজেপিয়ে যদি ৰাষ্ট্ৰীয় দল হিচাপে যদি বিজেপিৰ হাতলৈ গুচি যায় সেইটো কেতিয়াও বিজেপিয়ে কেতিয়াও বড়ো জনগণে নিবিচাৰে আৰু সেই প্ৰতিফলনটো ঘটিল ইউপিপিএলৰ ক্ষেত্ৰত যি সময়ত 2020 চনত তেওঁলোকে ইউপিপিএলে 12খনকৈ আসন পাইছিল আৰু বিজেপিৰ লগত লগ লাগি পেলাই তেওঁলোকে চৰকাৰ কৰিছিল সেই 12খনকৈ আসন পোৱা ইউপিপিএল আজি 7খনলৈ হ্ৰাস পালে কিয় কাৰণটো এক নম্বৰ কাৰণটো হ'ল কি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত যদিও ইউপিপিএলৰ তাত বিটিচি চৰকাৰ গঠন হৈ আছে কিন্তু মানুহে বিশ্বাস কৰে যে প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰখনে প্ৰতিটো মুহূৰ্তত দিছপুৰৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে প্ৰতিটো দৃষ্টিভংগী প্ৰতিটো সিদ্ধান্ত নতুন সিদ্ধান্ত ল'বলৈ হ'লেও দিছপুৰৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে বা দিছপুৰৰ নিৰ্দেশত পৰিচালিত হয় এইটো বুলি বড়ো জনসাধাৰণৰ মাজত ধাৰণা অতি শক্তিশালীভাৱে হ'ল নিৰ্বাচনলৈকে তো তেওঁলোকে বিশ্বাস কৰে আজি বিটিচি এলেকাৰ বিভিন্ন লোকে যে তাত ব্যৱসায় আৰু বিশেষকৈ ঠিকা এই ঠিকাটো কৰি কামবিলাক বিটিচি এলেকাত নহয় বাহিৰৰ পৰা হয় অন্য গুৱাহাটী বা অন্যান্য অঞ্চলৰ পৰা হয় নহয় তেওঁলোকে বিশ্বাস কৰে গুজৰাটৰ পৰা হয় এই যিটো ধাৰণা এই ধাৰণাটো কিন্তু নাইকিয়া কৰিবৰ কাৰণে বিজেপিয়ে কোনো চেষ্টা নকৰিলে আন এটা গুৰুত্বপূৰ্ণ দিশ হ'ল যে বড়ো জনসাধাৰণকে লৈ তাত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক সকলোৱে ঐক্যবদ্ধ কৰি ৰখাত ক'ৰবাত যেন প্ৰমোদ বড়োৰ ইউপিপিএল ফেইল কৰিলে এই ধৰণৰ কিন্তু ধাৰণা সাংঘাতিক ধৰণে তেওঁলোকৰ মাজত সোমাই পৰিল আৰু আন এটা নিৰ্বাচনৰ সময়ত যিহেতু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বাৰে বাৰে ক'লে যে আমি দিল্লীৰ পৰা পইচা আনো দিছপুৰৰ পৰা পইচা আনো এইবিলাক বিটিচিত আহে আৰু তাৰপিছত কিন্তু ইয়াত উন্নয়ন নহয় পইচাবিলাক ক'ত যায় স্বাভাৱিকভাৱে এই গোটেই দুখটো প্ৰমোদ বড়োৰ গাত আহিল বা ইউপিপিএলৰ চৰকাৰখনৰ হাতত আহিল হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আঞ্চলিকতাবাদৰ ধাৰাটোক কিন্তু শক্তিশালীভাৱে তেওঁ ধৰি ৰাখিলে বিভিন্ন ধৰণৰ প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন হৈছে কিন্তু তেওঁ ধৰি ৰাখিলে প্ৰথম কথা দ্বিতীয় কথা সকলো বিটিচি এলেকাত অকল বড়ো নাই বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে বিভিন্ন ধৰ্ম বৰ্ণৰ মানুহ আছে সকলোকে লগত ৰাখিব পৰা প্ৰৱণতা এটা তেওঁলোকৰ ৰাজনীতি কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কৰা দেখা পৰিলক্ষিত হ'ল আৰু আন এটা গুৰুত্বপূৰ্ণ বিষয় হ'ল বড়ো জাতিৰ যিটো স্বাভিমান যিটো উপেন ব্ৰহ্মই এই বড়ো জাতিৰ স্বাভিমান এটা ধাৰা দিছিল সংগ্ৰামৰ মাজেৰে সেই সংগ্ৰামৰ মাজেৰে এটা ধাৰাৰ সৃষ্টি কৰা দিশটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে ক'ৰবাত ধৰি ৰাখিব পাৰিছে সেইটো বড়োসকলৰ মাজত তেওঁলোকৰ এটা চিন্তা আছিল এটা বিশ্বাস কৰিছিল আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী যিহেতু অভিজ্ঞ আগতেও তেওঁৰ অভিজ্ঞতা পাইছে এটা টেষ্ট পাইছে তেওঁ গতিকে মানুহে তেখেতক বিশ্বাস কৰাটো আৰম্ভ কৰিলে বিটিচিয়ে সম্পূৰ্ণ নেতৃত্ব থকা 12টাকৈ বিধানসভা সমষ্টি আছে আৰু সকলোৱে আলোচনা কৰিছিল যে এই 12টা সমষ্টি আগন্তুক 2026 নিৰ্বাচনত বিজেপিয়ে নিজৰ হাতত আনিবৰ কাৰণে এই গোটেই ৰণকৌশল ৰচনা কৰিছে সেইটো চৰ্চাত আহিল আৰু সেইকাৰণে বিজেপিয়ে অকলে বিটিচি দখল কৰাৰ কাৰণে এই নিৰ্বাচনত জড়িত হৈছে যাতে আগন্তুক 2026 এই 12টা সমষ্টি নিজৰ হাতত আনিব লাগে গতিকে 12টা সমষ্টিৰ ক্ষেত্ৰত আমি যদি চাওঁ দেখিম যে এই সমষ্টিবিলাকৰ ক্ষেত্ৰত যোৱা 2021ত বিপিএফে 4খন আসন পাইছিল বিজেপি হাতত 2খন আৰু ইউপিপিএলে 6খন পাইছিল 12টা সমষ্টিৰ ক্ষেত্ৰত এই গোটেই 12টা সমষ্টি আকৌ আমি যদি চাওঁ 2016 বিধানসভাত এই 12টা সমষ্টি বিপিএফৰ হাতত আছিল গতিকে স্বাভাৱিকভাৱে মানুহৰ মাজত এইটো জাগৰণ আহিল যে এইকেইটা সমষ্টি 2026 এই 12টা সমষ্টি যদি বিজেপিয়ে আৰু ইউপিপিএল থাকে সেই সমষ্টিকেইটা আকৌ বিজেপিৰ হাতত গুচি যাব বা ৰাষ্ট্ৰীয় ৰাজনৈতিক দলৰ হাতত গুচি যাব
গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰ যদি এইবাৰ আকৌ BTCত চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে 2026 2016 যিটো ঘটনা ঘটিছিল 12টা সমষ্টিয়ে BPFে নিজৰ হাতত ৰাখিছিল বিধানসভাৰ মজিয়াত গতিকে সেইবাৰ আকৌ তেওঁলোক হাতত ৰাখিব পাৰিব কাৰণ BTCৰ দায়িত্বত হাগ্ৰামা মহিলাই থকা অৱস্থাত অসম বিধানসভাত 3জনকৈ BPFৰ মন্ত্ৰী আছিল সেই কথাবিলাক লাহে লাহে চৰ্চা হৈছিল আৰু সেই পৰিপ্ৰেক্ষিতত BTCৰ যিটো নিৰ্বাচন গোটেই প্ৰতিটো কথা যদি চুপকৈ আমি আলোচনা কৰোঁ দেখিম যে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ৰাজনৈতিক অংক ক'ৰবাত এইবাৰ কিন্তু হয়তো ভুল হ'ল 2001 চনৰ পৰা এই 25 বছৰ 26 বছৰ পিছত কিন্তু দেখিছোঁ ক'ৰবাত ৰাজনৈতিক অংক ভুল হৈছে আৰু এই গোটেই পৰিৱেশটোৰ সুযোগ কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰে গ্ৰহণ কৰিলে আৰু BTCৰ নিৰ্বাচন এটা নতুন ৰাজনৈতিক ধাৰা 5 বছৰ পিছত হাগ্ৰামা মহিলাই নতুন ধাৰা আৰম্ভ কৰিলে আৰু এইটোৱেই হয়তো এটা নতুন ধাৰা অসমতেও আৰম্ভ হ'ব